खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म NCC आरो BTR सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय हादरारि थाखोनि हाफ माराथन खारनाय बादायलायनाय खुंफुंदों क'क्राझाराव। गाहायै मोनथाम थाखो फारियै 21 किल'मिटार, 10 किल'मिटार आरो 5 किल'मिटार जानथायनि बे हादरारि थाखोनि हाफ माराथन बादायलायनायाव NCC केडेटफोरजों लोगोसे भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्राय गासै 2000 निबो बांसिन हौवा हिन्जाव बादायारिफ्रा बाहागो लायो। मख'जाथावदि NCC आरो माराथननि दोहौखौ BTR ओनसोलनि लाइमोनफोरनि गेजेराव लाबोनायनि थांखिजों बे हादरारि थाखोनि हाफ माराथन बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों BTRआव। दिनै फुंनि 5:45 रिंगायाव जागायजेननाय बे हाफ माराथन बादायलायनायखौ BTR गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', गुरबिरपाल सिंह, PBSM, ABSM, BHSM डाइरेक्टर जेनेरेल NCC आरो NCC नि गुबुन गुबुन अफिसारफ्रा बाहागो लानायजों बेखेवनानै होयो। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय हादोरारि माराथन खारनायखौ जों बेयाव खुंनो हादों। बेखौ मोनथाम थाखोआव जोङो खालामनाय जादों। 21 किल'मिटार, 10 किल'मिटार आरो 5 किल'मिटार। बेयाव दुलाराय भारतनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय NCC नि केडार्स लोगोसे गुबुन गुबुन गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। जोंनि BTR निफ्रायबो गोबां सेंग्रा सिख्लाया बे खारनायाव बाहागो लादों। बे माराथन खारनायखौ जों बिनि थाखायनो खुंनाय जादों जे जोंनियाव गोजोन फैबाय आरो जोंनि ओनसोलखौ जोङो गुबुननो फोरमायनांगोन आरो जोंनि सेंग्रा सिख्लाखौ जों गुबुन रायजोनि बा गुबुन जायगानि गेलेगिरि बिथांमोनजों जोङो मोगा-मोगि जाहोनांगोन। लोगोसे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे समाजनि गाज्रि खामानियाव गाज्रि बिथिङाव सम थांहोआलासिनो जेरै जौ जुवा ड्राग्स बायदि बायदि सामाजिक बेरेखा खामानियाव लोब्बा थायालासिनो गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हायो आरो गेलेनायनि जि मोनसे थासारि बेखौ जोंनि ओनसोलाव दानो हायो। बिनि थाखाय जोङो बे माराथन खारनायखौ जों खुंनाय जादों। 2000 निबो बांसिन गुबुन गुबुन रायजोनिफ्राय आरो जोंनि BTR निफ्राय बे बादायलायनायाव बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। खारनाय लामाया जोंहा नैबे क'क्राझार साइ स्टेडियामखौ जागायनानै जों 5 किल'मिटारखौ BTR नि सेक्रेटारियेट मावखुलि बड'फा नोगोर बाहाय जोङो फाखोरसे गिदिंना आरो बेयाव फैफिननाय आरो बेनिफ्राय 21 किल'मिटारखौ जोङो बे टाउनखौनो गिदिंनाय लोगोसे 10 किल'मिटारखौबो जोङो टाउन गिदिंनाय बे मोनसे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बान्थाया जोंहा मोनथाम केटेगरिजों जोङो 15 लाखनिबो बांसिन जोङो बान्थाखौ लाखिनाय जादों। लोगोसे जोङो मेडेल होनाय जागोन आरो बे मेडेलखौ जोङो BTRआव थानाय जि जोंनि बरायनाय गेट एबा वेलकाम गेट बे गेटखौनो जोङो महर होनानै ब्रन्जनि मेडेल जों बानायनाय जादों आरो जोंनि BTR ओनसोलाव थानाय मोनसे गोनांथार आरो जायखौ मोननो थाङै गल्डेन लिंगुर होननानै बुंदों सनालि बान्दर एबा सना गाबनि मोख्रा बेखौ जोङो मास्कट हिसाबै जों बाहायनाय जादों। जिहेतु गिबि खेबनि थाखाय खुंनाय जादों लाइमोनफोरनि गेजेराव माबायदि चान्स लाबोनो हागोन? लाइमोनफोरा जोबोद रंजानायजों बाहाय बाहागो लादों जायफोरा खारो। अदेबानि गिबि खेब जानायलाय बांद्राय जोङो पाब्लिसिटि खालामनो हायाखै। थेवब्लाबो गोबां लाइमोनफ्रा बाहागो लादों आरो बे बादायलायनायखौ NCC निफ्राय बुंनाय जाहैदों बोसोरफ्रोमबो बाहाय खुंनाय जागोन आरो जिहेतु क'क्राझाराव जों NCC खौ गायसननो हाबाय BTR नि थाखाय दा बेनि गेजेरजोंनो जोङो बोसोरफ्रोमबो बे माराथन खारनायखौ जों बादायनायखौ खुंनो थाखाय जोङो थियारि आरो इयुननि समाव जों आरोबाव मोजाङै जोङो पाब्लिसिटि खालामनानै फोसावबावनानै बे माराथन खारनायखौ जों खुंनो थाखाय थियारि।